खुलुमबाय BTR निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ एबानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। BPF सेल्फ हेल्प ग्रुपनो 75 रां अनसुंथाइ होगोन बे बाथ्राखौ बुंदों रोनगोरा नार्जारि। BPFनि जानानै बिथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 खरै होगोनखौ रायजो-राजाफोरनि एबा खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ फिन होदों। UPPL दोलोआ उफ्रा बिसायख'थिनि मोनब्रै बियाबाव देरहागोनआ रोखा, बेखौ बुंदों रोनगोरा नार्जारि। एनडिबिआ BPF आरो UPPLनि थाखाय सोमावसाराखै, बर' हारिनि थाखायसो सोमावसारदों, बेखौ बुंदों ड अनजालि दैमारि। बिथाङा गावनि दान बान्थाजों रायजो-राजाफोरनि थाखाय लामा खोनानै होदों। BTRनि मावफुंगिरि सोद्रोमा दावबायसा बर'। बिथाङा उदालगुरि जिल्लायाव मैया एनडिबि गायसनगिरि आफादगिरि रनजन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामदों। गावनि थाखाय सुबुं थुबुरमा जादों। BPF दोलोआ दायो मा थासारियाव दङ? BPF दोलोनिफ्राय ओंखारनानै EIUDFआव जगदान। BPFनि सोर बारग' MCL आरो UDFआव मानो थांखो? बे बाथ्रा सोंनाय सिखारदों रायजो-राजाफोरनि गेजेराव। बर' हारिमु आफादआ मैयानिफ्राय सानबानि हाबाफारि लानानै दामनाय-देनाय क'क्राझार जिल्लानि सदलपारा UN एकाडेमि केम्पसाराव मावबादा हाबाफारि लानाय जादों। बे समाव बिथांमोननि बे मावबादायाव मा हाबाफारि लानाय जागोन? मावबादानि नेहाथारि थिरेन रामसारि बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायथिनानै होदों रायजो-राजाफोरनि गेजेराव। थांनाय 6 सेप्तेम्बर खालाराव उदालगुरि जिल्लायाव सिटिजेन रिच मुभमेन्ट कमिउनिटि मुंनि आफादआ उदालगुरि जिल्लायाव मोनसे धर्ना हाबाफारि लानाय मिरु बिथोन लायालासेनो बे हाबाफारिखौ सिरियै आफादगिरि आरो नेहाथारिनि मुङाव उदालगुरि जिल्लानि बिरेन बसुमतारि बिथांनि सागान होनायखौ लानानै मिरु बाथौ गौथुमनिफ्राय गोख्रों रादाब बिबुंसारनि गेजेरजों बिथोन फोसावलायखौ नुनो मोनदों। बारग' एनडिबि गायसनगिरि आफादगिरि रनजन दैमारिखौ गुवाहाटी जोबथेसालिनिफ्राय चिरां जिल्लानि खजलगाव बड'लेण्ड आलासि न'आव दोनफैसिगोन। बिथांनो गोनांथि जानाय खाबुफोरखौ बे आलासि न'आव होनाय जागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राया सौफैदों।